बोरैबाबा बे सनाखौ आं दोखो रागा जोंनो ओंखारबाय। गोसोथ' जादों दानो बेखौ आङो। मोनजुदि सान, नोंनि बेबायदि खौरां, बेबायदिखौथ' आं फोथायनो हामाराखै दे। आरो बिदि जामारबा अब्ला आं मा खालामनांगौ जाखो दे? जानो हागौ साननि बिदि बाथ्रायाबो सैथो खोमा, नाथाय अब्लाबो दिनैसिम साना खालि आंखौल'सो मोजां मोनदोंमोन। साननि जिउआव खालि आंल'खासो, आंनि अनगा रावबो गैखाया। आं मिथिगौ ना आंनि सानखौ। दा जों खुसि थानायखायसो मेगन सादों खोमा दे बे सना आरो बिनि फिसालाया। नाथाय आं बिब्दि जानो होआ। आंनि सानाबो खालि आंनिल'खासो दा। आइ थुनथुलि, नों आरो बेखौनो साननानै जिरायबाय दाथासै। नोंनि खामानि दङ, नों नोंनि खामानिखौ माव आरो बेफोरखौ एथ' टेनसन लानांगौ गैया, आं दङ ना। आं मिथिखागौ आइ, नों गोबां स्ट्रं, आंनि फिसाजो जेराव, हो? ओंखायनो नों दुखु दाजा, गासैबो थिग जागोन ना। आरो सम थानायावनो दिनै साननि सैथोखौ जोंनि सिगाङाव लाबोबाय। नङाबा गाबोन थाङै थुङै थांनानै जिउआव सानसे समाव नोंखौ थका होनायमोनबा मा जागौमोन? आंनि साना आंखौ थका होआथ' आयै। बिदि बुङै बुङैथ' आंबोथ' बेबायदि सानोमोन ना, नाथाय नै मा जाखो दिनै? फान्दायनायसो बेफोरो, गासैबो फान्दायनाय, आं मिथिगौ। जियानो जा, नों बेबायदि मानसिनिफ्राय गोजान थानायानो हामसिगोन आइ, मिथिबाय? आरे, बुंबानो आं बावगोन नामा सानखौ? थानोनो सुखुवासैलै आयै बोरैबानो। मोनसे रानिबो थांबाय, मामि मिलिसायाबो। मिथिगौ आबा, ओमफ्राय नोंबो बे हराव एसे लोंना फैनाया खम खालामदो आबा। मानो बिदि जालांखो? मोजां जाफिनदो। आरो बे आबै मिलिसाखौ थांना मोजां लायफिनदो, नङाबा आंबो थांफागोन आबा। थांनोथ' सानोलै आयै, दुखु मोनो आं गोसोआव। मामि मिलिसाखौ जे बिदि खस्थ' होफ्लांबाय आङो, मोनथियैयाव। बे रानिनि थाखायनो जाजोब्बायना। बेखायनो बे दायनि हिनजावखौ आं खबर लायाखैथ' आयै। बेजों लोगोसे आंनि गथ'फोरखौबो खबर लायाखै आङो। जानो हागौ खाफालानो गाज्रिलै आयै आंना। खाफालानो गाज्रि, जेरैबो। गोदोबो इलिसाया आंखौ जिबायदि थगायलांबाय, बेनि साजाखौथ' आं दिनैसिम मोनगासिनोखा। दा बिनि उनाव जेन थेन माबा मोनसे गोदान संसार जानो नागिरबाय, बेबो आस'खान्दा। बेबो सासे रायखसनि साला, मा बुंबावनो आरो। बोरैथो बिदि जाथारखो आंनि फिसानि जिउआलाय आबा? दे, आबै सासेखौल' मोजां मोजां फोरोंलांदो। मोजाङै मोजां बिनि जिउखौल' मोजां खालामनो नाजादो आबा। माथो खालामबावनो, संसारानो बिदि जाबायबा नोंना। आंनि माहा बिनो थांगोन आयै र' मिलिसानाव। फनखौबो हराखै, मा होनना हरनो दे। जायख्लंजों रायलायो, थेवबो मामि मिलिसाजों गोहोआनो जायाखैलै आयै। फिसाजोखौ मोखांखौनो देखायनो बोरैबा मोनदों आङो, गोसोआनो। आबा, जायखियानो जाया मानो, आबैया बिफा होननानै नोंखौबोथ' खबर लाजानो लुगैखागोन ना। आरो जामायजोमोननिफ्राय लायफिनदो। जेबो नङा दे, जों दंसैना आरो दा। बै फाथियाबोथ' गैखाला। दायो नङाबा गाबोन थांसै आं आयै। दे आबा, नों जेरै गोसो जादों बिदिनो खालामदो। आबै सनाखौ जोबोद गोसोखाङो आंबो। मा जानांगौ मा जाखोहाय बेफोरो? एसेबां बेबायदि जागोन आंथ' सानथाराखैमोनहाय। आंनि फिसालाखौ इसेबां गाज्रि सन्देह खालामदों बे जामायजोआ। मानो? आरो बिहामजोआ एसे मोजां लिंबाय आङो, अब्लाबो फैनो हायासै। माबेबा आंनि फिसालाखौ सन्देह खालामदों? नङा नङा, आंनि आबाया बेफोरबायदि माब्लाबाबो गाज्रि खामानि मावनो हायाहाय। आरे, बुंबानो जागोन नामा, हा? बुंबानो जागोन खोथाफोरा। बाथ्राया आरो जुदि नंमारगौबा बोरै जाथावना बेलाय? माथो सिगां समाव आंनो खिन्थायाखै आबाया जेबो? माखासे खोथाखौ जेनेबा खिन्थाबाबो बेबायदिद्रायथ' होनना खिन्थायाखैमोन। आंनि समय लानानै आंनि फिसालानाव सोंखादोंमोन बै समावनो। जा नंगौ बेफोरखौथ' खोन्थाजोबखादों। अब्ला बे मोनसे खोथाखौ मिथियोबा मानो खिन्थायाखै बेलाय? बे सोराङाबो बेहायनो दंहैलायो बियो, आरो थाथों, जेबो नङा दे। मा जादों मा मादों बेफोरखौथ' मोजां खबर लाखिया। बिनि सायाव मालायजोंसो मोजां मोजां दा बेलाय, बे हौवाया। थाथोंहाय, ओजोंनो बे खबर लायाबालाय मा जादों? आं दङ दे। एखनबा रागाफ्रासो मा मोनलाय लांथारोहां बेखौबो। हाबा, बे जामायजोआबो मानो इसेबां रागा जोंखोसै? आजिखालिलाय बिदिथ' रागा जोंफेरथारामोनहाय। आयौ, बिदिजोंलाय आबाया गोबां दुखु मोनखागोनहाय। गथ'आ दाबा सिखारदोंना सिखाराखैथाय र'। मैयाबो बिहामजोनावसो थांबावखो ना माखो? रायलायहैनि आं मोजांनो। थुनथुलि, फन हमलै। ओमफ्रायथ' दाबो मेसेजनिबो मोनसेबो रिप्लाइ खालामाखै माथो नों? लोगोसेयाव थांबाबो मोजांखौनो रायलायनो मोना।
बे आइयाबो मानो एसे रागा जोंखो बांखौ थुनथुलिले फन खालामना एखनबाथ' दसेखौनो थाया माथो नों दसे दसेनो हरो आरो दिनै नों आंनि फनखौबो हमा गावबो हरा मेसेजखौबो दाबो मोनसेबो रिप्लाइ खालामा एथ'बां हरबाय आङो बेबायदिजों जागोन आरो हो आबासान मानो हमा मानो हरफिना देनाय आबासान आयै नै आबा उथिदो दे आंलाय नोंखौ सिखारबायसो नंदों हामानो उन्दुबाय थाखो आबा सिखारदो दे सिखारदो दायो सिखारगोन आं आयै दायो सिखारनो नाङा दे दानो स्रां स्रिं सिखारखादो दे आबा मोखां सुइदो नङाबा दुगैहैदो थां बेबायदि जेसेनो थासोमबाय थागोन एसेनो गोसोआ गाज्रिसिनसो मोनबाय थागोन ना थां आबा थां साहा लोंदो आरामनो आं फुदुंखाबाय माइबो गायनांगौमोन खामलाखौनो मोनथारासैहाय आंहाथ' जि खामानि दंसोयो नोमफायाबो फैनोनो रोंला दायो फैगोन खोमा दे आयै खामलायाबो मादैमोननाव मोनगोन बायदिलै बिस्रानाव गायगासिनो ना मोजां खबर लाफिनबानो जाबाय दायो ए दे आबा र' दायो फन खालामसां मा जाखो आबा थुनथुलि बिहामजोआ फन हमाराखै हमा आयै फनखौनो हमा जेबो रिप्लाइबो हरा ओमफ्राय न'आव थांबाबो मोजांखौनो रायलायालै आइयाबो मोजां रायलायहोआ आंखौ नै आबा दे उथिग्रोदो दे नोङो दे उथिदो आबा सना उथि जेसेनो गोसोखौ गिलिर खालामना लागोन आबा बेबायदिनो दुखुसो मोनसिनबाय थागोन एसे स्रां स्रिं थानांगौ गोसोफ्राव दुखु दाहा थाब्लाबो नोंनि आइ बायदि आयै आं बेबायदि नङालै ओमफ्रायथ' थुनथुलिखौ आं माब्लाबाबो थखा होफेराखै होनोबो सानाखै आं माब्लाबाबो मारै बिदि जालाजोबखो आंनो मिन्थिया आयै नाथाय आं बे सैथोखौ गनायनो हायालै मोनथिगौ आबा आंनि आबा सनाया बेफोरबायदि नङा होननानै आं मोनथिखागौ ना नाथाय दा आंखौ एथ'बां गाज्रि मोनबाय आयै थुनथुलि बिमायाबो ओमफ्राय जानो हागौ थुनथुलियाबो औ आबा अब्लाबो नोंनि लोगोरिया थुनथुलिया एसेबाबो नोंखौ फोथायनांगौमोन फोथायनोथ' दे जेन'बा माने नोंजों एसे मोजां रायलायनांगौमोन आरोथ' फैनोबो हायोमोन ना बियो आंबो लायनो थांदों नोंबो जुदि थांदोंबा नोंजोंबो फैबाबो जायोमोन ना नाथाय नङा आं एथ'बां गाज्रि मानसि नङालै आयै आं एथ'बां बेबायदि मानसि नंथारा आंबो मिथिगौ ना आबा नोंलाय माब्लाथो सोरखौ दुखु होफेरो देनाय नोंजों सिगां समाव गोरोन्थि जादोंब्लाबो नोंथ' गनायनानै लाखादोंमोन माथो आरो सनाजोंनो जुलिबो जानो नागिरदोंमोन नाथाय बे थुनथुलियासो नोंखौ लांफैदों दा आरो आयै बेफोर बाथ्राखौथ' आं थुनथुलिनोबो खिन्थाखादों माथो नाथाय जे दा बाथ्राया गोसारदोंना बेखौसो आं जेबो मिन्थिया आयै आइ डन्ट नो बेफोरनि फारसे आं जेबो मिन्थिया आबा जेन'बा दे आंबो नोंखौ फोथायो अब्लाबो मा आयै बे सना आरो बिनि फिसालानि सोमोन्दै नों बुंनाय आबा बे अलंबारखौ नों मिन्थिमारामोन आबा मोनथिया आं आयै आं हाजार बार खोसोम लानानैबो बुंनो हागोन औ बै मोनसे मिस्टेकआ जाबाय खेबसे नाथाय बिनि उनाव आंहा जेबो कन्टेक्टबो गैया बेजों जेबो कानेक्सनबो गैया आयै बिनिफ्राय आं मिन्थिया आरो बे आंनि मोनसे गोरोन्थिखौथ' नों मिन्थिखायो बेयावबो आंनि गोरोन्थि गैयामोन बेसो आंखौ जेब्लायबो फान्दायखायो आयै जाबाय दे आबा आरोथ' नों थगायमाराखै मानोना नों आंनि नंखाय समायथ' माब्लाबाबो लानाय नङा जा सैथो बेखौथ' आं खोन्थाखाजोब्बायानो आयै मोनसेबो बाखि गैला बाखि उनाव बे सना अलंबार फिसाला आं जेबो मिन्थिया बेफोरखौ आरो जुलि लानांगौ आंथ' थुनथुलिखौनो लाखादों माथो नाथ' बे सनाखौ आं माब्लाबाबो गनायदोंमोन नाथ' आं गनायगोनलै आयै आंनि हिन्जावा खालि थुनथुलिल'खासो गोसोजोंबो आं थुनथुलिखौसो मोजां मोनो आरो आंनि फुरा लाइफखौनो आं थुनथुलिजोंसो थानो हास्थायखायो अब्ला बे सना थंआलियालाय मानो बिदि बुंखोदे नोंखौ मालायनि लाइफ जाग्रासो बे आयै दे आबा उनाव गासिबो थिग जागोन दे नों बारा टेनसन लानाङा आं दङ ना नोंनि आइयानो आदा लोखि आदा नोंथ' मैयाबो दाख्लैबो मानो फैयाखै अलंबार नों बेफोरखौ आं फैयैखौ टेनसन लानाङा बाखि नोंनि मोनसे मोजां खामानिया जानो थांगासिनो आंनि मा खामानि मोनलाय आदा फार्स्टआवथ' अलंबार हेपि बार्थडे टु इउ थेंक्स आदा जेबो नङा दे नाथायबा आं नोंनि बार्थडे गिफ्टखौ मा होननो साननानै ना दिनै नोंखौ मोनसे हेल्पखौनो खालामसै आङो नों मा बुंनो सानदों आइ डन्ट आन्डारस्टेन्ड आदा नों नोंनि डेडखौ खेबसे लोगो हमनो होननाया नोंनि आफाखौ लोगो हमनो औ बिनिफ्रायथ' नों बिनि एड्रेस बुंदोंमोन ना थांनो नाथाय आदा आं दानो थांथ'ला ओमफ्राय आइया रागा जोंगोन ना जोङा बाबु
बेनो सान्सावनो सान्स आं एथ'बां मोजाङै एड्रेसखौबो नागिरबाय नों नोंनि आफाखौ लोगो हमहैदो आइ एम सियर बेबो नोंखौ नुनानै मोजांखौनो मोनखागोन बियो मोनथिबाथ' सोर बिफाया गावनि फिसालाखौ अना जागोन दे बाखिथ' आं दंना नोंनि आइखौ आं मोनथिहोआथ' जे नों आफाखौ लोगो हमहैदों होननानै No, no, आदा आं एसे उनाव सानसिगोन आं दानो थांथ'नो हानाय नंलादां खमन बाबु बेबायदि दाबुं मा नों नोंनि आफाखौ लोगो हमनो गोसो गैया खेबसेबो दङ नाथाय सम लानानै थांगोन आङो दाथ' एसेबां हाखु दाखुयै आं सानथ'नोनो हायाखैना नङा नों जेसेनो थाब साननि लाइफआव थांगोन एसेनो थुनथुलिनिफ्राय साना गोजान गोजान जाबाय थागोन ना ना बेटा नोंथ' थांथारनांगोन साननि लाइफआव आं दोनलांगोन ना बाबु टेनसन लानांगौनि जेबो गैया दा बार्थडे जोब्बाथाय थांगोन दे सानैजों आं दोनलांगोन नोंखौ नाथाय आदा आंनि मोनथिनायावथ' बाबु नोंनो जेखौ नांगौ बेखौथ' नों लाखाथारो जेरैखि जायाबाबो बेथ' आरो नोंनि आफासो बाव लोगो हमैथ' नोंबोथ' हास्थायखादों जानांगौ ना नोंसोर लोगो मोनबा सानना नायलाय नोंनि आफाखौबो नों खाथियाव मोनगोन जानो हागौ नोंनि आइजोंबो फैफिनगोन आफाया नोंसोरजों खेबसेथ' लोगो हमनानै नायनाय मा नाम होनदोंमोनथाय सानसोरां होनदों नामा नोंनि आफानि नामा औ अलंबार आबा औ आयै ओहो दाबो ओंखारखा नों फैद' जों बयबो नेना दं नै गाहायाव थांगौ आयै थांगौ अके बाय आदा गाहायाव फैदो नोंबो आं थांनोसै केक हानायनि टाइम जाबायना आरे अलंबार खोनासंलाय ओह बे गथ'आनोथ' साला थांगोन ना थाङा फालाय सानसोरां मोननाव एन्ट्रि मारिहैनांगौमोन होमबासो दा साना बागदावलायगौमोन दा फिसालाखौ नुबा ओरैनोथ' बुंनायावबो बारा जेबो खाथर खालामलायबावाखैना दा फेस टु फेस आमना सामना जाबासो एसे खोथाफ्रा बेलेग जागौमोन दा बे जोनोमाव थुनथुलिया आंनि जानानैसो थांखागोनलै जायखि गोबाव समानो लाया मानो देनाङानो जाया मानो थेवब्लाबो नेना थागोन नैबे लाखिया आंनि लामायाबो माने दरजाया लासै लासै खेवगासिनो थालाफ्रा मासि मोजांलै आं जेबोखौनो खालामनांमारासैथ' एबारथ' आरो थुनथुलि बिमा आइ बिखुनजोयाबो आंखौ एसेबां मानि रागाबो जोंबावनायसो नंला आंनि खोथायाबोथ' सैथो जाबायना ओरैबो बा गासैबो मिलायगासिनोलै र' सान नोंनि बुरा किस्मतआ सुरु माने नोंनि जिउआव ओरैबायदि ग्रह नांबायना आसोल आंबो सानना एसे गाज्रिबो मोनदों नाथाय मा खालामना बेफोर जाबाय नोंनि गोरोन्थिनि मा होनोमोनलाय बेखौ मोननांगौ फिथाइ नामा नायना नैबे थुनथुलिनि आशिकनि माने हास्थायनाया बेसेबां सैथो बेखायनोथ' इसोराबो खोनासंगासिनो आंनि बाथ्राखौ नोंसोर बिफा फिसाला सानैखौथ' होगोमोन होननानैसो गारगोन आङो आबा मेहेर नों सफैबाय मोजाङानो जाबाय दे हनै नोंदाखौ एसे बुजायलाय जेबो जायाबो लोङाबो बोरै बिदि जानो बिहामजा फन हमाखैनो रिप्लायबो हराखै बेफोरखौलाय टेनसन लाबाय थाना मा जानो दे प्रब्लेमाथ' बिदि सल्भ जाया नङाना आबा जाया लोङा थानानै आदा बेफोरबायदि थाना बोरै जानांगौलै जोंनो दंखायो जेराव जों रायलायगोन ना आरोबाव बे थुनथुलि बिमाया एसे एनै रागा जोंदोंल'सो टेनसन लानाङा आदा औ आबा दे फ्रेस जाहैदो थां आङो साहा फुदुंहैनो दे गुदुं आराम फुदुंहैफिनसां आबा नोंल' मोजां बुजायदो दे नोंदाखौ बुजायना आराम सा लोंनो नोंजों लिंबोदो गोसोआ दरसि खोमसि थाबाय थाबा जायाहाय बेफोरबायदि आं रायलायगोन नांगौबा बे सनाजोंबो बिहामजोजोंथ' रायलायनानैबो जेबो जायासै एबार बै सासेजों रायलायनांगोन र' अब्लासो बाथ्राया क्लियार जासिगोन दायोहायनो थांगोन आङो नुदोंना मेहेर आंनि फनखौनो मोजांखौनो रिप्लाय खालामला नोमबासियाबो आंखौ जोबोद गाज्रि मोनबायदांलै दहायनिफ्रायनो नेगासिनो आं गैया एसेबां फन हरबाय नायनानैसो दोनो खोमा फनखौनो ओइ आदा बेबायदि साननालै बाजैया हरगोन ना दा एसे प्रब्लेम जानायखायसो बे गावबो गोनो गोथो जाखादों बियो टेनसन लानाङा गाव हरगोन बियो गावनो मा हरनो न'आव थांब्लाबो बिमायानो मोजांखौनो रायलायहोआ आंखौ जेन आं गुबुन सिख्लाखौसो लोगो हमनो थांनाय बायदि आंनि हिनजावसो थुनथुलिया थेवबो आंनो मोजाङै रायलायनो मोना बेजों गासिबो बै सनानि थाखायनो जाजोब्बाय मानसिनि गोसोआ गाज्रिबा एथ' गाज्रि जानाङाब्रा मेहेर जाद्रायथारासैबोलै बे आइनाबो माने थुनथुलि बिमाना मानोलाय बेबायदि गावनि फिसायखौनो रायलायहोलायै जाखोबा जेन'बा बाजैयाथ' दे गोनो गोथो जादों एसे थेवबो ना प्रब्लेमखौ बुजियालासे डाइरेक्ट सानना लाखाबायलै बिसोरो थुनथुलिया आंनिफ्राय गोजान जानो हायाथ' आं माबोरै थागोन दे एसेबां गोबाव मोजां मोनबाय जोङो नोंखौनो जुलिबो लाबाय थुनथुलि थेवबो
जानो हागौ गोसोखौ दिन्थिनो हाबासो फोथायगौमोनदां जे आंनि बिखायाव आरो गुबुन रावबो गैया। नाथ' अलंबार ना सना ना सोरबा फिसाला आं रावखौबो मिथिया। आंथ' थुनथुलिखौल'सो मोजां मोनखायो। ओइ आदा बारा टेनसन लाबाय थानांलालै थिग जागोन गासिबो दे बांद्राय सिन्था खालामबाय थानाङा। आं गोसोखौनो मोजां मोनासैलै मेहेर बिराद बोरैबा मोनजोब्बाय आं। हामालै आदा फस्थायगोन बाजैयाबो जुदि नोंखौ नागारोब्ला नोंबायदि सोरबा हौवा नागिरना मोनगोनलै बियो। दाथ' साख्रि दंसै नालाय बेखायनो बिमायाबो जा दुगिखा खोमालै नङाबा सिगां टाइमाव बिस्रा जेबो गैयाबा नों बेसेबां मदद खालामोमोन बिस्राखौ आंनो मोनथिगौ ना आदा जानो हागौ बिसोरसो बावबाय खोमादां। बे खायसेनो ना एसेल' दाय नांसिगौलै आदा मानसिखौ फुरा माबा एसे दाय मोनबानो दायानो दाय जालांबाय थासिगोन आरो मानसिनि गोसोखौथ' नायला गोसोआ मोजांब्लाबो एसे फिसा दाय मोनबाबो बा गिदिरानो जा होखावबाय बे मानसिखौ बासिबायानो थाखासिगोन आरो जायखि बे मानसिया सिगां समाव बेसेबां मददानो खालामथों जेसेबां मोजां खामानि मावथों बेफोरखौ सानलाब्रा बै गाज्रि मोनसेनि थाखायल' गाज्रियानो सानसिगोन। नङा बेबायदि जानो हाया जोंनि गेजेराव। जायखि आंखौ बुथारबाबो आं सनानि जानो हानाय नङालै माब्लाबाबो नङा। आङा आदा जोंहा बाजैयानो थुनथुलि जाखाबाय अबावलाय बे सनाया दासो फैनो होनबा हायो नामा बाजै थाखानानै बाजैयासो नोंनि हिनजाव दा बाजै थुनथुलिया बे नङाना बेहाथ' जेबो मोन्थायखौनो मोनखायाखैबा जेराव हाबाखौनो नों थुनथुलि बाजैखौसो लाखानायखा। बेफोर सैथोखौ मोनथिनो थाखाय आं सनाजोंनो लोगो हमनांसिगोन दे। आरो जुदि आंनि सानखौ बियो फाननायनो सानदोंबा जायगायावनो गोदोना मस्रायबोगोन आङो। दिनैनो थांगोन आं र' दायो डिउटि जोबबोला आं डिउटियावबो गोसोआनो जानाय नंलालै। गोसोआथ' मा जेरावबो जायासै आङो। आं सानखौबो मा बुंनो मा मानोसो जालायलांबायलै। नङा माबा मोनसे साननांसिगोन आं गोख्रैनो। बिनि फिसालाजोंबो लोगो हमगोन आरो बे सनाजोंबो। बेफोरबायदि जाथावनाथ' नङालै। आरो बेबायदि मोनथिबाथ' माथो सिगाङावनो मोनथिगौमोन दा बेबायदि खोथा दङमोनब्ला। बाद बाखिथ' आं बुंनो थांला जेबो। दाथ' साना आंनिसो फिसायना हा आइयाथ' साननि गोजानसो जानो थिनगासिनो आंखौ। आयै गोजान जानायाबो इसेबां गोरलै नङाथ'। जोंथ' डिभर्स लाग्रोनांगोन ना। सानजों आंजों दा जों हाबा जाबायना। बे बाथ्राखौ आं दिनै क्लियार खालामखागोन दे सनाजों लोगो हमग्रोनि। आं साननि फनखौबो हमथ'वाखैलै गोसोआनो थिग मोनथाराखै एसेबो। रायलायनोबो मा रायलायनो जादो र'। नङालै सान आं बावनो हायाथ' नोंखौ। बेसेबां बार मोजां मोनो आंबो मोनथिगौ ना आं नोंखौ। नाथाय जोंनि जिउआव बेफोरबायदि जागोन आं माब्लाबाबो सानाखैमोनलै। माब्लाबाबो सानाखैमोन आङो। आंथ' नोंखौनो दिनै फार्स्ट क्लास मोजां मोनो। दा गेजेराव बेबायदि जाबा बोरै जानांगौ दे हा नङा। सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै माने जाब जुबैबाबो लाबोनाय जाबाय आरोथ' दासान्दि भिडिअखौ कन्टिनिउ लाबोथ'नो हायाखै लोगोफोर माने मैयानिफ्रायथ' आरो ओरैबायदि लोमजानानै दङ आङो मुलि जाबाबो हामनायखौनो मोनाखै थेवबो अब्लाबो जि हायो बेखौनो एसेबाबो बानायबाय आं लोगोफोर। मानो होनबा नोंथांमोनाबो नेनानै थाबाय थायो जाखिनि एसे नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय जोङो लानानै फैलायबाय दसेबाबो अब्ला नायनानै गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो ना बयनिसिमबो लाभ इउ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर गोजोननाय थाबाय। गुसुङैब्लाबो दसे लाबोनाय जाबाय दे सनामोन आं मोजां मोनब्लानो थाबैनो लाबोफिननो नाजासिगोनलाय भिडिअखौबो गोलावैनो आरो एसे साबसिन बानायलांनो नाजानोसै आरोना लोगोफोर हानायखिनिखौ। दे होमबा थाथ'लायदो जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायगोन बयनिसिमबो गुड मर्निं मेहेरनिफ्राय लाभ इउ बाय बाय सनामोन।